जों दाबो खरकसागे रिंनाय प्राइसनि बागैनो रंजाथावना बोसकां फायदि पहिला जों मुसुक ब्लॉक नि हुईते जिनी एआरडी डिपार्टमेंट हुईते जे बुंगो पांडाबो नारकतिनि जिनी सारनि बुकुतुई किछु खानानाय जे जिनी ताम बुंगो स्कीम रोग इमप्लिमेंट खायका बा ताम जिनी उनको प्रोजेक्ट रोग दं बुसकां रोग ताम न तुबुnya हेका ताम न रिबुnya नों तिनि फर्स्ट प्राइस माखा आं गायथु फायो ani gai mas tongmani no mas hotu phekya tai romil made ki mas harom khaba dinaw mas Robindra Deva emne ke no ko ta tongmani an tai gai mak thang tong gai chata tongo ke mas harom mang khaba ta bedam somoi ba ke mas harom mang khang mas hotu phekya ta ba ram somoi Robindra Deva ma ne bo gai bu sagonang sasi gondu no sebi tongo bo kisa ta musuk kaham no jat second angka Mongolokshmi Devarma C10 Mongolokshmi Devarma ani bu no so para nini sini mu kisar de ani bu mungkha polika Devarma o mela khaijak mani norok khana tang bai mela khaijak tini o mela khayai te bukhano seng basar nan bagai bahake seng mal mata reui musuk tok pun akum kebang mau mahake reui seng bahake ni jini pore banal seng tisaiman sak sang na bahake basaman abono tebo aguk tangna bagai no tini o mela khaijak mani tini nugo tabuk যে বর্তমান পরিস্থিতি আগে বাই অনেক ফেলাইকা जों आगे नगो प्रत्येक परिवार प्रत्येक नगो माल माता रिलायो मोसौ गंथों बेबाग जेखुनु अरनाचिनि संसार काहाम काबो चलि मानो ताबो नुकजामानि गोबांमा नुखुंनगो जों माल माता रिलायलि आमाहाय नगो तफनो जारा माल माता रिनाय दं खूब कष्ट करी दङ विशेषकै ताबुक जे परिस्थिति आगे दिन बाय साइजों फेरो हमाहाय अनेक फेरी थांका आगे मुसुक दगरेना के जों याका रखेनो बलंग याका रखेनो जों समय मतो मुसुक फायै हाके जों खालायो फेबा ताबो माके जों याक्रै माया तांके ताबो गोबां मा बलंगासो क्रिका जार जार गिसि खायथिनि खेतो खायथिनि मुखिदों खायथिनि खायै नष्ट खायनो होनाय जों बेसिरभाग जों खाय मातो आगे परिस्थिति बाय ताबुक जे परिस्थिति बाहायके जों रिनाय माल माता आबनो जों सायमाना दरकार आबो बायनो डिपार्टमेन्ट बाय ससमा जगाजग खायै बाहायके जों माल माता रिवै जों आजिमान माल माता आजिवै बाहायके नुखुङो रां पैसा आजिनानि बाहायके निजिनि बसाबोतै परिमा जागा गोमा जागा नुखुं जाना बागै जे खायनि आबनो जों खायनो दरकार कायसा गोबां मा मुसुक दं एंके जे मुसुक दङ जागा दुध फालाय जों गोबां मा रां आजिमानो ताखुम रिवै गोबां मा तक्तै फालाय जों आजिमानो जे जागाव जों तक फालाय गोबां मा के जों रां आजिमानो जों जे जागा जों नग दंफुरुं गाके सिनि जे गाहाम मानै जों जाना नांगौ प्रटिन जातीय जों गोबां मा जातीय जाना नांगौ गाहाम मानै जाना नांगौ किन्तु आबो जों बाजाराव पायना थाङाके
কিন্তু আবো যত পড়ক পাইস চাই মেয়াং থামো তাকে বেলাইকে দাম जों पारा तंगरक बिसिं आबोनो इम्पर्टेन्ट गैया तांके सिन नगद तंगा बागै बाजाराव पाइनायखे बेलाय आबो दाम ओंखाय जों आबो सिनि काहामसा मुबसाखा ताइ जों आबोनो फालैबो जों रांखौसो आजै मानो अमाके जों खायनो दरकार अमाकेनो दिनाव मेला खायमानि जाते उत्साह तेबो बोखावनो बासाना बागै दिनै गिस्ति खायनो दं तेबो आगो फाइथों आगो गै दिनै बाहायके माल मातरि तेब लां पसे आजनानै अमाय खायथोंनो दिनै मेला खायथोंमोन अ मेला खायजों माने आगे तो अमाय नुया साब डिपार्टमेन्ट बरोबो साका आगे खायजेखौ तामो पुइला কিন্তু अमाय उतुंना माने बेलेके काहाम तामन जे डिपार्टमेन्ट खाय तो माने अमाके खायके खा खायो प्रत्येक आमचयो माल मातरि माने ताइ नुखुम रगो नि साक साक बासोय रां पैसा स्लामनानै ताइ जारा परिबार जारा सिकालासाय रग बेकार तंनाय रग जों चाकरि ना साव चाकरि तो नों पढ़ाशुना खायके चाकरि जारा मानाय एप्लाइ खायके नों मानाय के जारा मानाय सिगां नोंगो आसुक तयावै माल मातरि बाहायके नों साक साक बासायमान आबो जों मानाय हायकेनो जों साक साकना जों बासायमान ए अ मेलानि खायमानि परे खाखयो अ आमचनि बर जतन बखाबासै ते माल मातरि रिवै काहामके खायनानै वान सगे निजिन साक साकनो सरामाने निजिन परबनो तेबो रां पैसाबो सनामानानो नुखुम काहामके तिसामानानै नगरना हामबाया परे किसा कक साबने अन पार्क